खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मानि हाबाफारिया एबा हाबाफारिखौ थाम-थिम खालामनाया 80 जौखोन्दो जाफुंबाय एबा महर मोनबाय आरो बे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 52थि बोसोरारि जथुम्माया फैगौ 13 मार्चनिफ्राय लानानै 12 मार्चसिम जागोन आरो बे हाबाफारिखौ मोनसे मेहेर गोनां आरो समायना महर खालामनो थाखाय गोबां मानि हाबाफारि लानायजों लोगोसे गोबां दिन्थिफुंनाय हाबाफारिबो बे समाव लागोन होननानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायथियो आरो बे हाबाफारियाव सोर सोर मन्त्रि एमएलए आरो सोर सोर मेलेमजिबि दैदेनगिरि आरो सोर सोर आलासि नुजाथिफैगोन बेखौ लानानैबो गुवारै फोरमायदों आरो माबायदिहाय बेयावहा फेसिलिटि आरो माखासे माबायदि मा दिन्थिनाय जागोन आरो मा हाबाफारि लानाय जागोन बेखौ गुवारै फोरमायदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा आरो बिथाङा फोरमायोदि बे हाबाफारियाव एबा 14 मार्चआव 13निफ्राय 12 मार्चनि गेजेराव जाबायदि हाबाफारि लानाय जादों बेनि गेजेरावनो 14 मार्चआव खमैबो 15,000निबो बांसिन फरायसाफोरा बेयाव बाहागो लागोनखौ बिथाङा फोरमायो थामहिनबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा बे समाव फोरमायनायखौ नुनो मोननाय जायो लोगोसे बे हाबाफारियाव नुजाथिफैगोन मिरुनि सोलोंथाइ मन्त्रिजों लोगोसे नखर मन्त्रि आरो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोना मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जानो गोनां 52थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मायाव बाहागो लागोनखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों गुवारै फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जायो दानिया फैदो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा बे हाबाफारिखौ लानानै माबायदि जोंनि खौरांनि गेजेरजों आबुङै बेखेवनानै बाथ्रा फोरमायदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि दा गिबियावनो आं नोंथांमोननि गेजेरजों दिनैनि बे बड'फा फोथार थावनिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालि जथुम्मा जानो थाखाय बेवहाय थाम-थिम जाबाय थादों आरो नोंथांमोननि नुनायाव दा नोंथांमोननि गेजेरजों माखासे बेवहाय बायदिसिना पान्डाल बसायनाय आरो फ्लेग हस्टिं खालामगोन जायगा बिबार बावनाय जायगा आरो एक्जिबिसन डेलिगेट बादा प्लास बेहायनो हल बे गासै माने जि साइन्स एक्जिबिसननि केम्प बेफोर गासैबो दिनैहाय माने फ्राय माने 75% खामानिया दिनै जाफुंबाय आरो बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थोंजोङै बेवहाय माखासे बिथांमोननि साखाफारा जोंनि बेवहाय मावथिफोरनि साखाफारा जानाय जोंनि साजायदेरनाय गासै बेखौ साखोन सिखोन मोजां खालामनो थाखाय आरो समायना रमायना खालामनो थाखाय जोङो बेखौ नाजागासिनो दङ आरो बेबायदि दिनैनि जोंनि गासै दख'रानि क'क्राझार जिल्ला सिंनि मावथिफ्रा बेवहाय थुबुर जाफैदों आरो बिथांमोना मैखोमै बयबो गाव गावबागाव बिबान लानानै खामानि मावगासिनो दं दा बिनिखायनो बे जानो गोनां जि सानब्रैनि हाबाफारि बेयो जाहाथे गाजा गोमजायै साखोन सिखोनै आरो गासै समायना रमायना मोनसे थासारियाव बारलाङो बेखौ जों मिजिंथिदों दा हाबाफारिखौ नायनानै जोंहा मैखोमै बावहाय बाहागो लानाय माखासे माने थासारि दङ जेरै 14 अक्ट'खालि जोङो फरायसाफोरनि मोनसे जथुम्मा लादों आरो बेवहाय जोङो 15,000निफ्राय 20,000नि मोनसे टारगेटआव जों फरायसाफोरखौ खावलायदों दा आनजाद दङ बायदि थासारियाव दङ फरायसाफ्रा दा बेफोरखौ नायनानै जोङो मिजिंथिदों हानायसेबां माने 15,000नि खाथियाव जोङो फरायसाफोरखौ मोनगोन होननानै मिजिंथिदों आरो बिनि उनाव जोङो 15 अक्ट'खालि जोंहा बावहाय माने गासै एबसुनि बारग' दैदेनगिरि जिल्ला आरो मिरुनि माखासे बिथांमोनखौ हांख्रायनानै जों बेवहाय एखुथा मोनसे सावरायनाय लादों आरो बिनि उनावनो जोंनि बावहाय जि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय थासारिखौ माने जोंनि गुबुन गुबुन हारि माहारिजों गोरोबनानै थांनो थाखाय गोरोबनानै बे गोजोननायखौ लांनो थाखाय माने बे थासारिनि थाखाय जोङो मोनसे सावरायमेल लादों आरो बेवहाय गुबुन गुबुन हारि माहारिनि दल संगठन आफाद जायफ्रा बिथांमोनहा दा दङ बिथांमोनखौ जों बाहाय खावलायदों दा बिनिखायनो जोबथा दिनाबो बावहाय हालुं मैलुं जोङो माने रायजोखौ खावलायदों जाहाथे बेवहाय जि नखर मन्थ्रि बाहागो लाफैगोन 16 अक्ट'आवहाय जोबथा दिनाव गेवलां मेलाव बेयो बिथाङा गाहाय आलासि आरो बिनिखायनो नोंथांमोननि गेजेरजों जोङो जाहाथे गासै जोंनि आइ आफा बिदा फंबाय रायजोफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गेवलां मेलाव गाव गावनो लैहोर लैहोर गोसो होनानै फैयो मानोना बे ओनसोलनि जोंनि गासै बावहाय थानाय बर' आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लाफैनायखौ जों मिजिंथिदों मानोना गोजान गोजाननिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन दा बेखाय जोङो नखर मन्थ्रिनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजों जाहाथे जोंनि गासै जे राजखान्थियारि माखासे समाधाननि राहा बरननांगौ बेजों लोगोसे बिटिआर एकर्डखौ मावफुंनायाव बिथांनि मददजों
जोङो बड'लेण्ड ओनसोलखौ लानानै आसाम नाङै बर'फोरनि थाखाय माखासे रैखाथि गोनां थिरांथा लानो थाखाय भारत सरकारनि गेजेरजों बेखौ जोङो नारसिनदों आरो बेखायनो दिनै जोङो बिनि बाहागो लानायजों माखासे जोंनि मोनफुंनांगौ दाबिफोरखौ लानानै जोङो बिथांनि खाथियाव गासै माने जि बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफा बेखौ मावफुंनायजों जाहाथे आसाम सरकारजों लोगोसेयै भारत सरकारजों लोगोसेयै बिथांमोनहा बोलो होगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि थान्दै मेल आरो गुबुन गुबुन जोंनि थासारिखौ बा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों जोङो सोलोंथाइ आरो बायदि समाज बिथिङाव जों बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्ज बायदि थासारिखौ लानानै जों गेबेङै थान्दै मेलावबो सावरायगोन आरो बेबादिनो जोंनि बे बड'फा फोथार जाय बड'फानि बे दतमा हालामनि थावनियाव दिनै जारिमिनारि बे मोनसे बोसोरसालिया जथुम्मा जानो थांगोन बियो जाहाथे अराय जारिमिनारि जानानै थागोन होननानै जों मिजिंथिदों आरो साइन्स आरो स्पेस साइन्स जिहेथु नैबे बोसोरावहाय इन्टारनेसनेल माने जि क्वान्टाम साइन्स एन्ड टेक्न'लजिनि बोसोर हिसाबै बियो फोसावजानाय आरो बेखौ नोजोर बोनानै जोङो फरायसाफोरनि खाथियाव बे साइन्सनि आरो स्पेस साइन्स इडुकेसननि सोमोन्दै जों एगजिबिसन दोनदों बावहाय गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय साइन्सनि सोमोन्दै प्रजेक्ट दिन्थिफुं फैगोन CIT थागोन गभर्नमेन्ट कलेजनि थागोन साइन्स कलेजनि थागोन आरो गुबुन गुबुन हायार सेकेन्डारिनि स्कुल लेभेलनि स्टुडेन्टनिबो फरायसाफ्रा बेवहाय डिसप्ले खालामफैगोन इन्जिनियारिं कलेजनाबो फैगोन दा बेफोर गासैखौबो जों मिजिंथिदों बेवहाय मोनसे गियान गोनां आरो गियान होनो हानाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनो हानाय बे मोनसे एगजिबिसन जागोन गुबैयै जि माने रायजोनि थाखाय बयनिबो थाखाय बेवहाय मोनसे दिन्थिफुंसालि बुक फेयार जागोन बिजाबनि बाहाय दिन्थिफुंनाय जागोन बियो एगजिबिसननि जे मोनसे आवथायाव सरकारि डिपार्टमेन्ट गोबां इनफरमेसन बाहाय जों लानो हागोन आरो गुबुन गुबुन रोखोमै बाहाय दिन्थिफुंनाय थागोन दा बेखायनो बियो मोनसे नायथाव सोलोंथाव गियान मोनथाव माखासे थासारि जागोन होननानै जों फोथायदों आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों रिसेपसन कमिटिजों मदद होलायनानै जों बिथांमोनखौ हेफाजाब होनायजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि सम बादियै जोङो 12 बाजियाव बिथाङा बावहाय माने हेलिकप्टारजों बाफैगोन जोंनि बे दिनैसिम बिथांनि बे टाइमा बिदि दङ आरो बेखौ लानानैनो जोङो बिथांखौ बरायनो थाखाय जोङो थाम थिम जादों आरो बिथांनि बरायनायाव जोङो माने 1,50,000 बाहाय सुबुङा जोंनिया माने जमा जाथारनांगौनि थाखाय जोङो दिनैहाय थाम थिम खालामदों आरो बेखायनो जोङो गासै आइ आफा बिदा फंबायखौ जोङो नैबे ओनसोलनिफ्राय खावलायदों जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बड'फा फोथाराव आरो बड'फानि थावनियाव बड'फाखौ मान होनानै बिथाङा बे माने बड'फा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन आरो बेनिखायनो जे बे बड'फानि मोनसे गोहोमजों बर'फोरनि गेरेमसा बर' माहारि दानायनि सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय जोंनि बावहाय माने ग्रोम ग्रोम माने बयनिबो बाहागोआ जाहाथे बावहाय मोनसे दिन्थिफुंनाय जायो बेखौ लानानै जों बिथांखौ बरायनो दिनैहाय थागथियारि जादों बर' फरायसा आफादनि बिबान सोलायनाय जोंनि जिहेतु बे 57थि बोसोरसालिया जथुम्माया बोसोरनैनि उनाव जानाय मोनसे बोसोरसालिया जथुम्मा आरो बेयो जोंनि संबिधानिक नियम खान्थि बादियै जोंना बेवहाय दा जोंनि जे मावसम बे मावसमा जोंनिया बाहाय थुंगेगोन आरो बेबादिनो जोंनि थान्दै मेलावसो बे गासै थिरांथाखौ लानाय जागोन जे गोदानै बावहाय गोदान आफाद दानायनि थाखाय बाहाय थाम थिम जागोन दा बेनिखायनो बियो जिहेतु बोसोरसालिया जथुम्मा बियो संबिधानिक मोनसे टार्मिनेटिं सेसन हिसाबै जों बेखौ हमनाय जायो दा बेनिखायनो बियो कनफारेन्सआ मोनसे टार्मिनेटिंनि सेसन जिहेतु गोजान गोजाननिफ्राय फैगोन पार्किंनि बेबस्थाया माबायदि जागोन दिनै जोङो नोंथांमोननि सिगाङाव मिथिहोनो हायो जे बिसेसके जोंनि 16 अक्ट'खालिनि थाखाय 14-15नि थाखाय जोंहा बारा पार्किंनि उसुबिदा गैया जोङो माने 500 मिटार बा माने 600 मिटारनि जानथायावनो जोंना पार्किंनि फेसिलिटि दङ जायफ्रा बाहेरानिफ्राय बेहाय पार्टिसिपेट खालामगोन आरो बे थिखानाय जायगा दङ आरसिजों बेवहाय बिथांमोना दोननानै बेवहाय बाहागो लाफैगोन बिनि अनगायै 16 अक्ट'आव जोङो सोरगिदिं बनरगाव लामाजों जायफ्रा कारिगाव जानानै बिसमुरि जानानै बनरगाव जानानै बिथांमोना बे थावनियाव फैगोन गंसेगाव लामाजों बे एरियायावहाय जोंहा मोननै पार्किं जायगा थागोन दुब्लिया बुङोब्ला जों गंसेगाव फोथाराव दोननायनि राहा लागोन आरो दतमाजों जायफ्रा सेरफांगुरि जानानै फैगोन बेवहाय मोननै लामा दङ रमनि आश्रम होननाय हकुमा बिल ओनसोलाव जायगा मोनोबा बेजों डाइभारसन होनानै लावदङानिफ्राय दाङारखुथि फैनाय लामाजों बेवहायबो माखासे बास गारि गुबुन गुबुन गारिफोरखौ दोननायनि खाबु दङ दोननायनि सुबिदा दङ बाहाय पार्किं मोनसे दङ बिनि अनगायै जायफ्रा दतमाजों सिदा थांगोन दतमायाव जि जायगायाव माने कनफारेन्सनि डाइभारसन दङ बे जायगानिफ्राय मानसिफ्रा ओंखारनानै थावनिसिम थाबायबोनांगौ
बे थावनिसिम फैनाया दालां बारनानै लङा दालां बारोबा बेवहाय 800 मिटारसोल' गोजान जायो। दा बेनिखायनो बेबादि सुबिदाखौ जों दोननाय जादों। मानोना बावहाय लैहोर लैहोर गारि सोजानाय नङा, लामाया गुसेब, गामिजों हाबनाय लामा गोजा। थेवबो मानसिखिनिखौ जोङो बावहाय बाहागो लानायफोरखौ थाबायनानै बाहाय मोनफैनायाव सुबिदा दं होननानै जोङो बिनि थाखाय प्लान खालायदों। आरो बेखायनो दतमानि गुबुन गुबुन बायदि बायदि बेहाय जोंहा बोरसि जरानि फोथार दं, हायार सेकेन्डारिनि फोथार दं, बायदि बे ओनसोलाव बासफोर पार्किंआ सोलिगोन। आरो जोंनि जा बड'फा फोथारनि खोलाहा दाबसे जायगा दङ, जाय जायगायावबो जोङो पार्किंनि सुजुग सुबिदाखौ दोनदों, जायखौ दतमानि बरागारिजों कानेक्सन जानाय सारियालिनिफ्राय सानजाहा फैयोबा बे लामाया बेवहायनो ज' जाफैयो बड'फा फोथारावनो। ओंखायनो बै ससेयावनो जोङो बाहायबो पार्किंनि बोख्लायनाय जायगा दोनदों। दा बेबायदि माखासे सोरगिदिं माने हाबलाय ओंखारनाय लामानि जेबो उसुबिदा गैया। खालिबोल' जोङो गारि मटर खारनायखौ जोङो खम खालामनानै पार्किंआव दोननानै गेजेरावहाय मानसिफोरनि सुबुंनि जोंनि बाहागो लाग्राफोरनि थांलाय फैलायनि उसुबिदा जानाङैनि थाखाय जों बे दिनैनि दिनावहाय आरसिनि जे ट्रान्सपर्ट बा पार्किं नायग्रा बिथांमोन साब कमिटिया बेखौ जोबोद मोजाङैनो जोथोन लानानै लाहार फाहार खालामगासिनो दं।